जम्मुनि नौसेरायाव LOCनि खाथियाव माइन ब्लास्ट जानायाव साद' रौनियाफोरा जोखोम जादों। जम्मु काश्मीरनि नौसेरा सेक्टराव मोनसे दुखुनांथाव जाथाय जादों। सरासनस्रा पेट्रलिं खालामबाय थानाय रौनियाफोरनि मोनसे हानजाया माइन ब्लास्ट जानायनि बोलि जानांदों, जायनि जाहोनाव रौनियाफोरा जोखोम जादों। सुलुंनि बायदिब्ला जम्मु काश्मीरनि राजौरीनि नौसेरा सेक्टराव LOCनि खाथियाव माइन ब्लास्ट जानायाव खमैबो साद' रौनियाफोरा जोखोम जायो। रिपर्टफोरनि बायदिब्ला गरखा राइफल्सनि मोनसे हानजाया फुंनि 10:45 राजौरीनि खाम्बा खरंनि खाथियाव मोनसे सरासनस्रा पेट्रलिं खालामगासिनो दङमोन। बे समावनो हरखाबै माइन ब्लास्ट जायो, जायनि जाहोनाव साद' रौनियाफोरा जोखोम जादोंमोन। जोखोम जानाय रौनियाफोरखौ फाहामथायनि थाखाय खाथिनि देहा फाहामसालियाव लांनाय जादों। बे बेरफ्रुनाया भबानी सेक्टरनि माक'री ओनसोलाव जादोंमोन होननानै खौरां मोननाय जादों। भारतारि रौनिया हानजानि मावख'गिरिफोरा खौरां एजेन्सिनो फोरमायदों दि हाबफैखोमानायनि हेंथा खान्थिनि गेजेरजों LOCनि खाथिनि सिगांनि ओनसोलफोराव बारुदनि माइनफोरखौ सोंथेनानै दोननाय जायो, जाय माब्लाबा माब्लाबा अखा हानायनि जाहोनाव बोहैलाङो, जायनि फिथाय महरै बेफोरबायदि जाथायफोरा जायो। आथिखालाव रैखाथि मन्त्रि राजनाथ सिंहआ जम्मु काश्मीरनि अखनूराव दं आरो बिथाङा पाकिस्तानखौ थांखिनानै भारतनि थाखाय LOCनि गोनांथिखौ बुंदोंमोन। रैखाथि मन्त्रि राजनाथ सिंहआ पाकिस्तानजों आवग्रिजानाय POKनि गाहाय मन्त्रि चौधरी अनवारुल हकनि बिबुंथिनि फिननाय होननानै बुंदोंमोन दि जम्मु काश्मीरआ POKनि अनगा आबुं नङा। बिथाङा बेखौबो मुंख'दों दि पाकिस्तानआ जम्मु काश्मीरखौ दिदोमथि गैयै खालामनो नाजागासिनो दङ, नाथाय बियो जाफुंसारनाय नङा। पाकिस्तानआ POKआव सालायनाय उदखारिफोरनि कारखानाफोरखौ बन्द खालामनांगौ होननानै रैखाथि मन्त्रि राजनाथ सिंहआ बुंबावदों। जम्मुनि नौसेरायाव LOCनि खाथियाव माइन ब्लास्ट जानायाव साद' रौनियाफोरा जोखोम जादों। जम्मु काश्मीरनि नौसेरा सेक्टराव मोनसे दुखुनांथाव जाथाय जादों। सरासनस्रा पेट्रलिं खालामबाय थानाय रौनियाफोरनि मोनसे हानजाया माइन ब्लास्ट जानायनि बोलि जानांदों, जायनि जाहोनाव रौनियाफोरा जोखोम जादों। सुलुंनि बायदिब्ला जम्मु काश्मीरनि राजौरीनि नौसेरा सेक्टराव LOCनि खाथियाव माइन ब्लास्ट जानायाव खमैबो साद' रौनियाफोरा जोखोम जायो। रिपर्टफोरनि बायदिब्ला गरखा राइफल्सनि मोनसे हानजाया फुंनि 10:45 राजौरीनि खाम्बा खरंनि खाथियाव मोनसे सरासनस्रा पेट्रलिं खालामगासिनो दङमोन। बे समावनो हरखाबै माइन ब्लास्ट जायो, जायनि जाहोनाव साद' रौनियाफोरा जोखोम जादोंमोन। जोखोम जानाय रौनियाफोरखौ फाहामथायनि थाखाय खाथिनि देहा फाहामसालियाव लांनाय जादों। बे बेरफ्रुनाया भबानी सेक्टरनि माक'री ओनसोलाव जादोंमोन होननानै खौरां मोननाय जादों। भारतारि रौनिया हानजानि मावख'गिरिफोरा खौरां एजेन्सिनो फोरमायदों दि हाबफैखोमानायनि हेंथा खान्थिनि गेजेरजों LOCनि खाथिनि सिगांनि ओनसोलफोराव बारुदनि माइनफोरखौ सोंथेनानै दोननाय जायो, जाय माब्लाबा माब्लाबा अखा हानायनि जाहोनाव बोहैलाङो, जायनि फिथाय महरै बेफोरबायदि जाथायफोरा जायो। आथिखालाव रैखाथि मन्त्रि राजनाथ सिंहआ जम्मु काश्मीरनि अखनूराव दं आरो बिथाङा पाकिस्तानखौ थांखिनानै भारतनि थाखाय LOCनि गोनांथिखौ बुंदोंमोन। रैखाथि मन्त्रि राजनाथ सिंहआ पाकिस्तानजों आवग्रिजानाय POKनि गाहाय मन्त्रि चौधरी अनवारुल हकनि बिबुंथिनि फिननाय होननानै बुंदोंमोन दि जम्मु काश्मीरआ POKनि अनगा आबुं नङा। बिथाङा बेखौबो मुंख'दों दि पाकिस्तानआ जम्मु काश्मीरखौ दिदोमथि गैयै खालामनो नाजागासिनो दङ, नाथाय बियो जाफुंसारनाय नङा। पाकिस्तानआ POKआव सालायनाय उदखारिफोरनि कारखानाफोरखौ बन्द खालामनांगौ होननानै रैखाथि मन्त्रि राजनाथ सिंहआ बुंबावदों। क'क्राझार सहरनि गोजोनफुरि गांजेमा बाजारनि उल्था फारसे थानाय आइ-आफा BM इनस्टिट्युट अफ पारामेडिक्स सोलोंसालियाव 2025-26 बोसोरनि थाखाय पारामेडिकेल कर्सफोरनि गोदान मुं थिसननाया सोलिगासिनो दङ। आइ-आफा BM इनस्टिट्युट अफ पारामेडिक्सआ भारत सेवक समाजजों गनायथि जानाय आरो गुवाहाटीआव थानाय बान्था आवथायनो हानाय फसंथान ACADIC एकाडेमिनि सिङाव सामलायजानाय गंसे गाहाम सोलोंसालि। आइ-आफा BM इनस्टिट्युट अफ पारामेडिक्स सोलोंसालियाव नोंथाङा BSS डिप्ल'मा इन मेडिकेल लेबरेटरि टेक्न'ल'जि, BSS डिप्ल'मा इन अपारेशन थिएटर टेक्न'ल'जि, BSS डिप्ल'मा इन फार्स्ट एड एन्ड पेशेन्ट केयार, एक्स-रे एन्ड इमेजिं टेक्न'ल'जि बायदि आयदाफोरनि सायाव नोंथाङा सोलोंथाय लानो हागोन। लोगोसे सोलोंथाय जोबनायनि उनाव प्लेसमेन्टनि खाबुबो नोंथाङा मोननो हागोन। आइ-आफा BM इनस्टिट्युट अफ पारामेडिक्स सोलोंसालियाव जायखिजाया स्ट्रिमजों 12 थाखो उथ्रिसार जानो हानाय फरायसुला फरायसुलिफोरा बे सोलोंथायनि खाबुखौ लानो हागोन।
थारैनो नोंथाङा जुदि सावस्रि फाहामथायनि सोलोंथाय लानो गोसो जानानै दङब्ला अब्ला गोबाव खालामाजासे आइ-आफा बिएम इनस्टिट्युट अफ पारामेडिक्स सोलोंसालियाव थाबैनो सुलाद लादो। सुलाद लानो एबा आबुङै मिथिनो थाखाय 93958999391 एबा 8135971844 मबाइल नाम्बाराव फोनांजाब खालामदो।